बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोरां रिफिनाय आरो रिफिख'नाय नैबे आयदा जाय माने खोन्दो 10 दङ चेप्टार 10 बेनिनो दुलुर लेन्सफोराव सोमजिनाय सायखं बे मोनसे टपिकनिफ्राय जागायगोन। थांनाय थाखोआवबो जोङो दुलुर आयनानि लेन्सफोराव सोमजिनाय सायखं बे टपिकनि सायाव खायसे सावरायदोंमोन आरो बेयाव खंसा लेन्सआव माबायदि सायखं सोमजियो बेफोरनि सोमोन्दै सावरायजोबदोंमोन। दिनै जोंनियाव खरलेब लेन्सआव माबायदि सायखं सोमजियो बेखौ जोङो बे टपिकनि सिङाव सावरायलांगोन। जुदि नैबे चेप्टार 10 सोरां रिफिनाय आरो रिफिख'नाय बे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनखादों। बे डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांनि। दिनैनि टपिकआ जाबाय दुलुर लेन्सफोराव सोमजिनाय सायखं। दा बेनिनो जों लागोन मा दिनै खरलेब लेन्सआव माबायदि सायखंफोरा सोमजियो, गुबुन गुबुन जायगायाव नोजोर मुवाखौ दोनोब्लाथाय माबायदि सायखं सोमजियो बेनि सायाव जोङो सावरायगोन आरो। अब्लाथाय दा जोङो गिबियावनो सोंथि लानानै सावरायलांगोन। गिबि मोनसे सोंथि लाबाय। बे सोंथिया जाहैबाय जे खरलेब लेन्सनिफ्राय जोबनो गैयि जानथायाव मोनसे नोजोर मुवाखौ दोनोब्ला माबायदि सायखं सोमजियो रोदा सावगारिजों फोरमाय होनना बुंदों। मा होनना बुंदों? खरलेब लेन्स होनना बुंदों ना। अब्लाथाय खरलेब लेन्सब्लाथाय जोङो खरलेब लेन्स मोनसेया गिना लाखानोसै। नैबे जाबाय मोनसे खरलेब लेन्स। बे खरलेब लेन्स। अब्लाथाय इयाव जों मा लागोन? मोनसे गाहाय अक्ष लागोन। जाबाय गाहाय अक्ष। अब्लाथाय जोंहा मा थागोन? जोंहा बेखिनियाव F1 लाबाय। ओजों नै O आरो ना, नैबे मेरुबा लेन्सनि मेरुबा सोरां मेरु बेनिफ्राय OF1 जेसे गोजान आरो एसेसिन जानथायावनो 2F1 लागोन। थिग बिदिनो ओजोंहा O'निफ्राय F1आ जेसे गोजाना एसे गोजानाव F2 मोनसे ला ओजोंहा आगदाखै F2 आरो OF2आ जेसे गोजान एसे जानथायावनो 2F2 लालायदो। अब्लानिया जोंहा मा होनना बुंदों? जिथु नोजोर मुवायाबो थागोन जोबनो गैयै जानथायाव थागोन। अब्ला जोबनो गैयै जानथायावबाथाय हमना ला जोबोद गोजानाव दं आरो बेयो ना, ओरै जोबोद गोजानाव दं। हमना ला बे मोनसे नोजोर मुवा AB बे नोजोर मुवा आरो जोबनो गैयै जानथायाव दं। अब्लाथाय जोंना मा जागोन? नैबे नोजोर मुवानिफ्राय सोरां रोदाफोर थांगोन आरो जोङो गिबियाव नैबे गाहाय अक्षनि लिग सोरां रोदा दोंसे लाबाय। ओजों गोजानथाराव नालाय फार्स्टनिखौ दट होनि आङो। बे सोरां रोदा आरो नैखिनिखौ दट होदों, मानो होनबा गोजानथाराव दं नालाय, बेहा गोजानाव दं इयो, बेनिखायनो ए फैबाय आरो सोरां रोदाया फैनानै मा जायो? बेयो नैबेयाव खरलेब लेन्सआव गोलैबाय ना, गोलैखांनानै बेयो रिफिखनगोन। रिफिखननायनि उनाव मा जायो? खरलेब लेन्सआवबाथाय गाहाय अक्षनि लिगे फैनाय सोरां रोदाया ओरैबायदि रिफिखनलाङो जेन'बा नैबे F1 निफ्रायसो ओंखारलांदो आरो जेन गाहाय फकासनिफ्रायसो जेन बियो ओंखारलांदो बिदि नुगोन आरो बेखौ ओरैबायदि F1 निफ्राय ओरै हमदो नैबे बिन्दालागै, ओमफ्राय बेखिनिखौ दट होदो, बेनिफ्राय बेखिनिखौ बोना होदो डाइरेक्ट। थामहिनबा ओजोंहा रिफिखनलांबाय आरो बियो माने गाहाय अक्षनि लिगे फैदोंमोन इयो रिफिखनलांबाय। ओरैहाय रिफिखननाया माबायदि नुदों? जेन'बा F1 निफ्रायसो ओंखारलांदो जेन बिदि नुबाय आरो। ओमफ्राय थिग बिदिनो गुबुन दोंसे लाबावनि जों नैजा गाहायखैबो लानि दोंसे फार्स्टनिखौ दट जोङो
बेबो गाहाय अक्षनि लिगै फैनाय आरो सोरां रोदा दोंसे गाहाय अक्षनि लिगै फैनाय सोरां रोदा बियो मा जायो होनदोंमोन रिफिखनोब्लाथाय रिफिखनोब्ला बियो रिफिखननायनि उनाव ओरैबायदि रिफिखनलाङो जाहाथे जोंनिखौ F1 निफ्रायसो ओंखारलांदों आरो F1 निफ्राय ओंखारलांनाय बायदि जानांगोन नालाय F1 निफ्राय नै बिन्दोसिम स्केलखौ ओरैहाय स्केलखौ लानानै बेखिनिखौ दट लाबो बेनि उनाव डाइरेक्ट बोनांगोन ओजा थांबाय थामहिनबा माबायदि नुदों F1 निफ्रायसो ओंखारलांनाय बायदि नुदों ना बिदि नुदों आरो अब्लाथाय दायाव जोंथ' दोंनै गाहाय अक्षनिफ्राय गाहाय अक्षनि दोंनै लिग सोरां रोदा लादों नैबे दोंसे आरो नैबे दोंसे आरोना बिसोरो अब्लाथाय बाव लोगो मोनलायदों लोगो मोननायाथ' इसोर बाव लोगो मोनलायदों ओरै उनखि फास फैनाय बायदि नैयाव लोगो मोनदों नै उनखि फास फैनानै नैयाव लोगो मोनदों माने F1 आव लोगो मोनलायदों आरोना अब्लाथाय नै F1 आव जेब्ला लोगो मोनलायदों अब्लाथ' सायखङा बाव सोमजिगोन F1 आव सोमजिगोन नाथाय F1 आव सायखं थानाय बायदि नुदों ना बेयाव सायखं थानाय बायदि नुवाखै मोनसे बिन्दो नुदों ना थामहिनबा खंसा लेन्सनिफ्राय जोबनो गैयै जानथायाव नोजोर मुवाखौ लाखियोब्लाथाय मा जायो नैबे F1 आव सायखङा सोमजिगोन आरो बे सायखङा जोबोद फिसा बिन्दो महरनि जागोन आरो जोबोद फिसायै बिन्दो महरनि जागोन आरो नैबे हांखोआ माबोरै फैदों ददै फैनासो लोगो मोनलायदों ना मोननाया बेनिखायनो मा जागोन आरो थार नङि जागोन आरो थार नङि जायोबा मा जायोमोन बियो थोंगोर जायो थोंगोर थार नङि जागोन आरो बिन्दो महरनि जोबोद फिसा ओमफ्राय F1 आव सोमजिगोन बेखिनिखौ जोङो दा बेयाव बुजायनानै लिरना होनोसै आरो गाहायाव दा आं बेखौ लिरना होनि दा जोङो बेनि फिननायखौ नैयाव बुजायना लिरबाय जे मोनसे नोजोर मुवाखौ जेब्ला गंसे खंसा लेन्सनिफ्राय जोबनो गैयै जानथायाव खंसा नङा खरलेब सरि नैबे खरलेबमोन खरलेब लेन्स मोनसे नोजोर मुवाखौ जेब्ला गंसे खरलेब लेन्सनिफ्राय जोबनो गैयै जानथायाव लाखिनाय जायो अब्ला बेनि सायखङा गाहाय फकास F1 आव सोमजियो सायखंनि महरा जोबोद दुयनाय बिन्दो महरनि जायो सायखंनि आखुथाया थार नङि आरो थोंगोर जायो बेखिनियानो जाबाय बेनि फिननाय आं बेखौ बुजायनानै लिरबाय सावगारियाव जों जिखिनि बुजिबाय बेखौनो इयाव बुजायनानै लिरबावबाय एबार नेक्स्ट गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि जोङो नेक्स्ट मोनसे सोंथिखौ लाबाय जों बेयाव नाय मा होनदों खरलेब लेन्सनि जोबनो गैयै जानथाय आरो लेन्सनि मेरु O नि गेजेराव नोजोर मुवाखौ दोनोब्ला माबायदि सायखं सोमजियो रोदा सावगारिजों फोरमाय माने एबार जोबनो गैयै जानथाय आरो O नि गेजेराव थामहिनबा O मानेथ' सोरां मेरुखा नैबे खरलेब लेन्स मोनसे लाबाय जों नैबे मोनसे खरलेब लेन्स बे मोनसे खरलेब लेन्स आच्छा बेयाव माखौ लाग्रोनि जोङो गाहाय अक्षखौ लानि बे जाबाय गाहाय नैबे जाबाय सोरां मेरु बा लेन्स मेरु बेयो लेन्सनि मेरु गोजौआव लिरनो नैयाव लिरबाय गोजौखैनो लिरबाय नैबे जाबाय मा लेन्सनि मेरु बा सोरां मेरु बेनि उनाव बेयाव जों F1 लाबाय नैबे 2F1 लाबाय ओजों थिग बिदिनो O निफ्राय F1 आ जेसे गोजान एसे जानथायाव F2 लामोनसै आरो F2 आ जेसे गोजान एसे जानथायाव 2 F2 लालायदों मोनसे अब्लाथाय जोंना मा होनदों खरलेब लेन्सनि जोबनो गैयै जानथाय आरो लेन्स मेरु O नि गेजेराव नैबे O आरो नैबे जोबनो गैयै जानथाय मानेथ' ओजोंहा गासै नैफोरो मा जोबनो गैयै जानथाय आरो ना अब्लाथाय इ जोबनो गैयै जानथाय आरो O नि गेजेराव दोननांगौ थामहिनबा बेयो जिथु नोजोर मुवा नैबेयावबो थानो हागौ बेयावबो थानो हागौ बेयावबो बा F1 आवबो थानो हागौ बा नैबेहायबो थानो हागौ नै थानो हागौ 2F1 आवबो थानो हागौ इयावबो थानो हागौ आरो जेरावबो थानो हागौ इयो जायखिजाया अबावबा मोनसे फज'ना होबानो जाबाय हमना ला नैयावनो होना होबाय आं इयाव नङाबा नैयावबाबो लानो हागौ जेराव लायो गोसो आरो बेयो ना आङो हमना ला नैयावनो लाबाय आरो मोनसे नैबेखिनियाव लाना होबाय आं
बियो जेरावबो लाजायो इयावबो लाजायो इयावबो लाजायो इयावबो जेराव लाबाबो मथथे एखे आरो दा इखौ मोनसे लाबाय आं ए बि मोनसे नोजोर मुवा लाबाय दा ए बिनिफ्राय जों मा होनांगोन मोनसे सोरां रोदा नैबे गाहाय अक्षनि लिगि सोरां रोदा मोनसे एगार'नि गाहाय अक्षनि लिगि दोंसे सोरां रोदा होगोन जों थांगोन गाहाय अक्षनि लिगि थांबाय ओमफ्राय गाहाय अक्षनि लिगि थांनाय सोरां रोदाया मा जायो रिपिखननायनि उनाव माबायदि थाङोमोन इयो ओरैबायदि रिपिखनलाङो जेन F1 निफ्रायसो ओंखारलांदो आरो इयो ना F1 निफ्राय ओंखारलांनाय बायदि थांगोन थामहिनबा F1 आव ओरैला आरो नैबे बिन्दोआव ला डट होयिखौ ओमफ्राय इखौ डाइरेक्ट थामहिनबा मा जाबाय जे नैबे गाहाय अक्षनि लिगि थांनाय सोरां रोदाया ना रिपिखननायनि उनाव ओरैबायदि रिपिखनलांबाय नै बियो जे ओरैबायदि रिपिखनलांदो जेनेबा F1 निफ्रायसो ओंखारलांदो आरो इयो जेन F1 निफ्राय ओंखारलांनाय बायदिसो बियो थांदो आरो बेनिफ्राय उनाव गुबुन दोंसे लालायनोसै जों गुबुन दोंसे सोरां रोदा इ दोंसे सोरां रोदाखौ बुरजा लागोन जोङो बे दोंसेखौ जोङो लानि नैबे अनि गेजेरजों ओमफ्राय जेब्ला अनि गेजेरजों थाङो बा नैबे लेन्सनि मिरु बा सोरां मिरु बा नैबे अनि गेजेरजों थांबा मा जायोमोन जेखि थांदो बिखिनो बियो थाङो आरो जेखि थांदो जाय दिगखि थांदो बे दिगखैनो सिद्दायै थाङो जेखिबो खेंख्रा खेंख्रि जाया बियो दा जोङो नैबे अनि गेजेरजों दोंसे एगार'नसै सोरां रोदा अनि गेजेरजों थांगोन अनि गेजेरजों थांबाथाय बिखिनो थांखायो इयो सिद्दायै जेखिबो बेनि दिगा सोलाया जाय दिगखि फैदोंना बे दिगखिनो ओंखारलांगोन आरो इयो अब्लाथाय मा जाबाय नै दहायनि जिथु रिपिखननाय रोदा नैबे डटजों फैनाय नै F1 आव आरो दासो थांनाय जिथु नै दोंसे रोदा ना बिसोर बहु दानस'लायदों नै मोनसे बिन्दोआव दानस'लायदों ना नै मोनसे बिन्दोआव दानस'दों अब्लाथाय बे बिन्दोआव दानस'दोंबा बेयावनो बेनि सायखङा सोमजिगोन बा सायख्लुमा सोमजिगोन आरो अब्लाथाय बे मा जागोन नैयाव सोमजिदों नालाय मोनसेया डटजों फैनायमोन ना नैबेयो बेनिखायनो मा जागोन नैबे सायखङा मा जागोन थार नङै जागोन आरो थार नङै मोनसेयाल'सो डाइरेक्टयै थांनाय जाबाय मोनसेयाथ' डटजोंसो फैनाय नालाय बेनिखायनो इयाव थार नङि मोनसे सायखं सोमजिगोन नैबे बिन्दोआव नैबे ए देश नै एनि सायखं नैबे ए देश आरो नैबे बि मोन ना नै गुदिया जागोन बि देश आरो ए देश बि देशा अब्ला माबायदि नुखो बे सायखंखौ बे सायखङाथ' नैबे नोजोर मुवानि रुजुनायाव नोजोर मुवानिख्रुइ बेसे फिसासिन जादों माने नोजोर मुवानिख्रुइ फिसासिन जादों बेनिफ्राय लोगोसे माबायदि ओरै थोंगोरै दं इयो थोंगोरै दं आरो मा इयो थार नङि डटजोंसो सोमजिनाय नालाय इयो मा मोनसे थार नङि सायखं आरो दा बेखिनि खोथाखौनो जोङो नैबेयाव बुजायनानै लिरगोन आरो जे माबायदि रोखोमनि सायखं सोमजिखो बबेयाव सोमजिखो बेखौ जों नैयाव लाइननैसो बुजायनानै लिरना होनोसै दा जोङो बेनि फिननायखौ इयाव गाहायाव बुजायना लिरबाय जे खरलेब लेन्सनि जोबनो गैयै जानथाय खरलेब लेन्सनि जोबनो गैयै जानथाय आरो लेन्सनि मेरु अ नि गेजेराव मोनसे नोजोर मुवाखौ दोनोब्ला बेनि सायखङा लेन्सनि मेरु अ आरो गाहाय फकास F1 नि गेजेराव सोमजियो सायखंनि महरा जागोन दुइनाय माने फिसा सायखंनि आखुथाया थार नङि आरो थोंगोर जागोन थार नङि आरो थोंगोर जादों नैबे ओमफ्राय फिसाबो जादों ना ओमफ्राय उनाव अ आरो नैबे F1 नि गेजेराव सोमजिदो सायखङा बेखौनो जों इयाव बुजायनानै लिरदो अब्लाथाय बेबो जोब्बाय आरो बे जोबनायजों लोगोसे जोंना नैबे खरलेब लेन्सआव सोमजिनाय खरलेब लेन्सआव जि रोखोमनि सायखं सोमजिनो गोनां मा रोखोमनि सायखं सोमजियो गासैबो जोबजोब्बाय एबार जों नेक्स्ट मोनसे गोदान मोनसे टपिकआव थांलायनोसै एबार जों गुबुन मोनसे टपिक लालायबाय बे जाबाय लेन्सनि मावसुलु माने लेन्सनि फर्मुला आरो दा लेन्सनि फर्मुलाफोरा माबायदि दा गिबियाव मोनसे फर्मुला दं बे जाबाय 1/p माइनास 1/u इज इक्वल टु 1/f ओरैनो आइनियावबाथाय मामोन आइनियावबाथाय 1/p प्लास 1/u मोन ओमफ्राय 1/इक्वल्स टु 1/f मोन नाथाय लेन्सनि थाखाय मा जायो लेन्सनिब्लाथाय नैबे माइनास जायो 1/p माइनास 1/u इज इक्वल्स टु 1/f बेनिफ्राय नेक्स्ट जोंहा गेदेरथिनि फर्मुला दंमोन गेदेरथि माने माजों फोरमायोमोन इखो एमजों आरो एमनि फर्मुलाया मा इयाव p/u आरो जोंना ओरैनो आइनियावब्लाथाय मामोन गेदेरथि माने माइनास p/u मोन ना इयाव नाथाय गेदेरथि एमआ मा जायो p/u आरो ओमफ्राय थिग बिदिनो गेदेरथियानो मोनसे फर्मुला दंबावो गेदेरथि m इक्वल्स टु
इयो नाथाय एखे h dash by h ओरैनो आयनायावबो मा मोनियो h गेदेर tm equals to h dash by h मोन इयो लेन्सआवबो एखे इयो h dash by h आनो जायो आरो दा बेयाव सोर सोरखौ मा होनो बेखौथ' जों मिथिखायो थेवबो लिरना होदो इउ माने मा इउ माने जाबाय नोजोर मुवानि जानथाय पि माने सायखंनि जानथाय एफ माने जाबाय फकास जानथाय इयावथ' पिखौ होनखांबायानो इउखौबो खोन्थाखाबाय h dash माने मा सायखंनि लावथाय आरो नैबे h माने जाबाय मा नोजोर मुवानि लावथाय बेखिनिखौ लिरना होखानाय जेराव इउ इउआ मा बुजायदो पिआ मा बुजायदो गासैखौबो आं लिरना होजोबनि दा जोङो बेयाव लिरबाय आरोना इउ माने मा नोजोर मुवानि जानथाय ओमफ्राय पि माने जाबाय सायखंनि जानथाय एफ माने जाबाय फकास जानथाय h माने जाबाय नोजोर मुवानि लावथाय ओमफ्राय h dash माने जाबाय सायखंनि लावथाय बेखिनिया बेखौ जों मिथिनो गोनां दा बेखिनि फर्मुलाखौ बाहायना जोङो गुबुन गुबुन बेनि प्रब्लेम्सफोरखौ बानायगोन बेनि अंकफोरखौ जों बानायगोन दा जोंहा इयाव इउ पि इफोरो प्लास माइनास बेनि खोथा फैगोन बेनिखायनो जों इखौ बबेया मासिन बेखौ जोङो लेन्सखौ लायै लायै जोङो खालामलांबाय थागोन आङो जेनेबा नैबे खंसा लेन्सनि खिनिखौ बानायब्लाथाय खंसा लेन्सनि थाखाय इउआ मा जागोन पिआ मा जागोन एफआ माबायदि जागोन बेफोरखौ आङो होगोन थिग बिदिनो फरलेब लेन्सनि थाखाय मा जागोन इउआ मा जागोन पिआ मा जागोन इउ पि एफआ मा जागोन बेफोरखौ आङो फरलेब लेन्सनि थाखायबो लिरना होलांगोन ओमफ्राय बिदिनो बेनि प्रब्लेम्सखौ आं बानायलांबाय थागोन दा गिबियावनो जोङो खंसा लेन्सआव थांनि खंसा लेन्सनि थाखाय जोंहा इउआ मा जायो पिआ मा जायो एफआ माबायदि जायो बेखौ जोङो खायसे प्रब्लेम्सबो बानायलांगोन ओमफ्राय लोगोसे गिबियावनो आङो नेमफोरखौ होग्रोनि दा जोङो मोनसे टपिक लाबाय बे जाबाय खंसा लेन्सनि थाखाय खायसे मिथिनो गोनां दा मिथिनो गोनां हिसाबै मा जेनेबा जोङो प्रब्लेम बानायनायनि सिगां बेनि अंकफोरखौ बानायनायनि सिगां खंसा लेन्सनि अंकफोर बानायनायनि सिगां खायसे खोथा मिथिनांगोन जेरैहाय इउआ मा जायो इउआ जेब्लाबो दानख'थायानो जाखायो इउआ जेब्लाबो दानख'थाय बेखौ जों मिथिनांगोन आरो इउआ जेब्लाबो दानख'थाय जायो आयनायावबो जाखायोमोन दानख'थाय दा लेन्सआवबो इउआ जेब्लाबो दानख'थाय जायो ओमफ्राय दा खंसा लेन्सनि नालाय ना खंसा लेन्सनि थाखाय पि नङाथे एफखौनो लाग्रोबाय आं थाखाय एफआ मा जायो दाजाबथाय जायो दाजाबथाय माने खंसा लेन्सनि थाखाय एफआ दाजाबथाय जागोन आरो बेखौ जोङो गोसोआव लानांगोन जाबाय नेक्स्ट नाम्बार 3 पिआथ' आरो मा थार सायखंब्लाना थार सायखंनि थाखाय पिआ थार सायखंनि थाखाय पिआ मा जागोन इयाव जिहेथु बियो मोनसे खंसा लेन्स जाहैबाय नालाय ना बेनि पिनि माना थार सायखं आरो मालाबा थार सायखं मालाबा थार नङै सायखं सोमजिगोन नालाय थार सायखंब्लाथाय मा जाहैगोन बियो दाजाबथाय जागोन पिनि माना दाजाबथाय माने थार सायखंबाथाय मा इयो लेन्सनि उन फारसेथिं सोमजिगोन नालाय आगदा फारसेथिंबाथाय मा इयो दाजाबथाय जायो आरो ओमफ्राय थार नङि सायखंबाथाय सायखंनि थाखाय पिआ दानख'थाय जागोन बिनि उनाव नेक्स्टआव जों फैगोन इउ थांबाय एफ थांबाय पि थांबाय ना ओमफ्राय एम थाबाय ना एमब्लाथाय मा जागोन एमआ जुदि दाजाबथायबा एमआ दाजाबथाय जायोब्ला सायखङा जागोन एमआ जुदि दाजाबथाय जायोना अब्लाथाय सायखङा मा जागोन
थार नङि जागोन, थार नङि आरो थोंगोर जागोन, थार नङि आरो थोंगोर जागोन। बिनि उनाव एमआ आदसा इयावनो नेनि एमआ जुदि दानख'थाय जायोब्ला सायखङा मा जागोन दानख'थाय जायोबा थार जागोन आरो उल्था जागोन। सायखङा जागोन आदसा नैयाव जागोना डाबल जादों। सायखङा थार आरो उल्था जागोन, माने एमआ जुदि दानख'थाय जायोब्ला ना मा जागोन इयो सायखङा थार आरो उल्था जागोन बे मोनसे। ओमफ्राय एमनि माना 1 जायोब्ला 1नि देरसिन जायोब्ला दुइसिन जायोब्ला बेखौथ' मिथिगौ, बे खोथाखौबो जोङो लिरनि। आदसा 4 थांबायना एबार 5 नाम्बार m इक्वल्स टु 1 जायोब्ला सायखङा नोजोर मुवानि समान जागोन, नोजोर मुवानि समान जागोन, माने नोजोर मुवाजों समान समान आरो नोजोर मुवा जेसे गिदिर सायखङाबो एसे गिदिर जागोन। ओमफ्राय एमआ जुदि दुइसिन जायोब्ला m लेस देन 1 जायोब्ला माने एमआ 1निख्रुइ उन्दैसिन जायोब्ला साप'ज 0.1 0.2 माबा मोनसे जाबाय आरो अब्लानिया इयो 1नि उन्दै जागोन ना, अब्लानिया जायोब्ला सायखङा मा जागोन, अब्ला सायखङा फिसा जागोन, सायखङा दुइनाय होनो फिसाखौ दुइनाय जागोन। ओमफ्राय एमआ जुदि ग्रेटार देन 1, एमआ जुदि 1नि देरसिन जाबाय, हमना ला 1.2 1.3 बा 2 3 4 माबा मोनसे जाबायब्ला ना अब्लानिया मा जागोन, अब्लाथाय सायखङाबो देरनाय जागोन, जायोब्ला सायखङा देरनाय जागोन। दा बेफोर खोथाखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन आरो जेब्ला जोङो खंसा लेन्सनि थाखाय खायसे प्रब्लेम्सफोर बानायगोन, अंकफोर बानायगोन, अब्लानिया बेफोर खोथाखौ जों गोसोआव लाखिनानै बानायनांगोन, अब्लानिया जोंहा जेबो गोरोन्थि जानाय नङा जोंनि प्रब्लेम्सफोरा। बेनिखायनो दा जों बेफोरखौ बाहायनानै नेक्स्ट थाखोआव जोङो इनि प्रब्लेम्स बानायनोसै खंसा लेन्सनिखौ जों गासै फोजोबगोन, खंसा लेन्सनिखौ थांनाय फैगौ जिथु क्लास बेयाव। बेनिखायनो दिनै आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय, गोजोन्थों।